पार्लियामेन्टनि गेजेरजों 125 आमेन्डमेन्ट भारत सरकारा जेरैखि लाबोनांगौ बेनि गेजेरजों समस्ति बारायनाय काउन्सिल टिम डाइरेक्ट फान्डिं आरो एडिशनेल साबजेक्ट बेवहाय माने दाजाबनाय सिमा बारायनायनि गेजेरजों जोंनि सिमाखौ बारायहोनाय बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौनि थाखाय भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकारा बे सोलिबाय थानाय पार्लियामेन्टनि गेजेरजों कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि एसटि मर्यादा होनाय बेखौ मावफुंनांगौ बेबायदि गेदेरथार माखासे दाबिफोरखौ लानानै भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरदों आरो आसाम एसेम्ब्लिनिसिम माने जोङो बेखौनो दाबि दैखांदों चिफ मिनिस्टारसिम सोलिबाय थानाय एसेम्ब्लिनि गेजेरजों काउन्सिलखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ पूर्णांग महर होनो थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ आरो एफआरएनि गेजेरजों जिखिनि हा पट्टा मोनजोबनांगौ दङ जोंनि ट्राइबेल मानसिफोरा फरेस्ट डिलार्स मानसिफोरा बिथांमोना मोनजोबनांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे जोंनि भेन्सार स्कुल आरो कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ दाबो जायाखै एकर्ड स्पिरिटनि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनि सिगनेटारि अर्गेनाइजेशन बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि केस बे केसखौ थाबैनो उइथड्रल खालामजोबनांगौ आरो जाय बिथांमोना दाबो जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेखिनि दाबिफोरखौ जोङो दैखांदों आरोबाव जोंहा जोंनि एसटि स्टुडेन्टसफोर जायफोर स्टुडेन्टसफोरा एसटि जेने एसटि स्कलारशिप मोनो माखासे बोसोरनिफ्राय बे स्कलारशिपखौ मोननो हायाखै बिनि दायनिगिरि आसाम सरकार आरो आसाम सरकारनि एजुकेशन बिफान बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन थांनाय समनि मोनै स्कलारशिपखौबो होयो आरो थाबैनो बिथांमोना कन्टिनिउआस स्कलारशिपखौ होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावो बैफोर माखासे दाबिफोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनै खालामनाय जादों गोजोन्थों दाबिखौ गनायनानै लायाबा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतन्त्रआनो जा अगणतान्त्रिकआनो जा जायखिजाया राहानि जेनाखि सोमावसारनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो थागथियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा बाध्य खालामनो नाङा आरो आनजाद नायबाय थानो नाङा बिथांमोना आन्डार एस्टिमेट खालामनो नाङा जे बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा शान्ति सुक्ति खालामखांनायनि उनाव आन्दलन खालामनाय नंला राजा लामायाव ओंखारनो फिननो हानाय नंला राजा लामा ब्लकेट खालामनो हाला रेल ब्लकेट खालामनो हाला आसाम बन्द होनो हाला बे बाथ्राखौ माब्लाबाबो माने आसाम सरकार आरो भारत सरकारा दा सानथों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरदों।